हेल' फ्रेन्ड्स, गिबियावनो गोजोननायखौ रादाब नायगिरि गासैनिसिमबो हरबाय आरो बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ फारियै नायलांदो लोगोफोर। जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि बिर जोहोलाव आरो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ आसाम पुलिसआ इनाय अयथासार खालामदों होनना अजद होदों एक्स एनडिएफबि दैदेनगिरि बिरेमोनलां बिथाङा। रन्जन दैमारिखौ आसाम पुलिसआ दोनखोमादों आरो रन्जन दैमारिनि हालोदा जोबोद गाज्रियाव दङ होनना बुंथिदों। लोगोसे बिरेमोनलां बिथांमोना जोहोलाव दैमारिखौ खौरां लानो थांनायखौ पुलिसफोरा गाज्रि आखु बाहायदों होनना बुंथियो। रन्जन दैमारिया जोबोद दुखु आरो जिंगायाव दङ होनना बुंथिनायजों लोगोसे बर' हारिखौ खौसे जानो दैमारिया खावलायदों। रन्जन दैमारिनि न'निफ्राय हरनाय लारु फिथाखौबो जाहोआखै, जानाय लोंनाय थिग गैया, दर मारिथेनासो दोनदों होनना बुंदों। ससियेल मिडियायाव दा बे अजदखौ लाना सांग्रांथि बर' हारिनि फिसाफ्रा दुखु मोनदों, रागा जोंखांदों। बिटिआरनि राजधानि क'क्राझार सोहोरखौ मास्टार प्लेननि गेजेरजों फैगौ 3 बोसोराव स्मार्ट टाउन महरै गायसननो बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि थांखि। बर'फोरनि उथुमाय महरै मिथिजानाय आरो बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरखौ फैगौ 3 बोसोराव मास्टार प्लेन बानायना स्मार्ट टाउन महरै गायसनगोन होनना रोखा बुंथियो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मोनसे हाबाफारियाव क'क्राझार सहरनि हनुमान मिष्टाना बान्डार गलायाव साहा लोंनाय समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि क'क्राझार सहरखौ जौगाहोनायनि थाखाय माखासे प्रजेक्ट लागासिनो दं होनना फोरमायो आरो आथिखालाव अर्गानिक साहा आबाद मावनानै रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोनो हानाय साहा आबादारिफोरखौ माबोरै बिटिसि सोरखारा आरोबाव दिहुनथाइ गोहोखौ बांहोनो हागोन बेनि सायाव थाबैनो स्मल टी ग्र'वार एस'सिएशनजों गुवारै सावरायज्लायगोन होननानैबो बुंबावो। बे आयदायावनो बर' बिथाङा बुंबावो दि पाब्लिकनि सायख'हरजानाय महरै दिनैनि समाव पाब्लिकफोरनिनो खामानि मावलांगोन होननानैबो रोखा फोरमायो। तामुलपुरनि गुबुन गुबुन जायगायाव लाफिकुल इस्लामनि गावथारनायनि न्याय नागिरना एबिएमसुनि गोख्रों धरना। आसाम पुलिस मुर्दाबाद, बिजेपि सरकार हाय हाय, नो जास्टिस नो रेस्ट होनना हरसिखावनानै लाफिकुलखौ गावथारग्रा दायनिगिरिखौ सिबिआइ खालामनांगौनि थाखाय तामुलपुर, कुमारीकाटा, नाग्रिजुलि, दुलाराय एबिएमसुनि आफादफोरा दाबि दैखांदों। थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्टआव क'क्राझार सदरनि गेजेरावनो लाफिकुल इस्लामखौ गावथारदोंमोन। बे गावथारग्राखौ दिनैसिमबो हमना दिहुननायाव आसाम पुलिस बिफाना फेलें जादों होनना कुमारीकाटा दखरा, तामुलपुर दखरा आरो नाग्रिजुलि दखरा एबिएमसुनि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदों। लोगोसे तामुलपुर महकुमानि सिङाव गोग्लैनाय दारकुसियाव बे एखे धरना हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोन्दों। धरना हाबाफारि बानजायगिरिनिफ्राय आसाम खुंथाइ एबा आथिखालनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम लाफिकुल इस्लामखौ गावथारग्रा दायनिगिरिखौ जुदि हमनायनि खामानि मावाब्ला बिनिख्रुइबो बांसिन गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानैबो बाक्सा जिल्ला एबिएमसुनि गाहाय बोसोनगिरि साहानुर चौधुरिया मिथिहोदों। क'क्राझाराव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेम नार्जारिनि हेंथायै एबसुनि फिनजाथाइ। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा खैफोदनि लामायाव होनना माखासे खौरां बिलाइनि गेजेरजों ओंथि गैयै बिबुंथि होनाय आरो एनएलएफबिनि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनायनि हेंथायै क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों फिनजाथाइ फोरमायदों। क'क्राझार टेङापारायाव थानाय एबसुनि मावखुलि माइबं हाउसआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया बुङो दि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेम नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनाय आरो आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव ओंथि गैयै बिबुंथिनि गेजेरजों खौरां बिजोङाव बाथ्रा फोसावनायखौ बन्द' खालामनांगौ होनना फोरमायो। खौरांगिरिनि सिगाङाव दैमारिया बुंबावो दि न' सिङाव थाना बाथ्रा बुंनायनि सोलाय फोथाराव ओंखारबोनानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावनो ओंखारबोनांगौ होनना रोखा बुंथियो। फेरगावनि गोजामसिन ककालपाङि देवल मन्दिराव सिखाव हाबदों। 50,000 नोगोर रांजों लोगोसे 6 लाखसो बेसेननि सना रुपानि आइजें खावना लांबाय। उदालगुरि जिल्लानि फेरगाव साखाथि ककालपाङियाव थानाय गोजामसिन देवल मन्दिराव थांनाय हराव सिखाव हाबदों। मन्दिराव सिखाव हाबनानै सिखावआ नोगोद 50,000 रां आरो सिबियारिफोरा अनुदान महरै बावनाय 6 लाख रांनि सना रुपानि आइजें आइलाफोरखौ खावनानै लाना थांजोबो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि समाव फुजा होनो फैनायावसो सिखावआ खावनाय जाथायखौ मिथिनो मोननाय लोगो लोगोनो टंला थानायाव खौरां दैथायहरो आरो टंला पुलिसआ फैना जाथायखौ सुलाद लाफैयो। मोनसे एजाहार लाना जाथायजों लोब्बा थानाय सिखावफोरखौ हमनो गोख्रों सन्धानगासिनो दङ। गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ पुलिसआ लावथि सिबनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिनजाथाइ। थांनाय 30 जुलाइ खालाराव सेबाया फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ लानानै दुलाराय आसामजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो फरायसाफोरा गोजोननाय गैयै फोरमायनायखौ नुनो मोन्दों।
क'क्राझार सहरनि DN हेमत सिंगा गोजौ फरायसालि, देबरगाव हायार सेकेन्डारि आरो सालाकाथि गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायै फरायसाफोरा खुद्रिसारनायखौ पुलिसा लावथि सिबना जोखोम खालामनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो दुलाराय बर' फरायसा आफादा। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि काम्फा बसुमतारिया बुङो दि फरायसाफ्रा मेट्रिक रिजाल्टखौ लानानै सोमावसारनायाव पुलिसा लावथि सिबनाया जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिथाव। मोननांगौ मोनथायनि थाखाय सोमावसारनायाव पुलिसा उन्दै फरायसा गथ'साफोरखौ इनाय अयथासार खालामनाया दुखुनांथाव जादों। खौरांगिरि मेलाव बसुमतारिया बुंबावो दि आसामनि सोलोंथाइ बिफाना मेट्रिक रिजाल्टखौ फिन नायबिजिरफिननांगौ होनना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रेनुस पेगु आरो सेबानि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मुलुगदांखा बक्सार मेरी कमआ टकिय' अलिम्पिकनिफ्राय बिदाय लाना हादर फारसे आगान होफैबाय। खेब 6 मुलुग चेम्पियन जानाय मेरी कमआ फिन रिंआव फैनानै बक्सिं गेलेबावगोन होनना गोख्रों बुंथियो। अलिम्पिकआव जेननायनि गोबां दुखुजों बुंथियोदि आरो जाजखौ रागा जोंखाङो गावनि सायाव गोरोन्थि नायबिजिरनायनि अजद होदों। आं दासिमबो बैसो दं, आं नाजाबावगोन होनना बोलोगोरा बक्सार मेरी कमआ बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।